nanga nangni orainiखा आया ओंखाम गुदुंजों नाना होबाय आरो Good. Mom is mom. mom माने mom is very good mom. Mom, yeah. Welcome back. Today जोङो रिमला न'आव थांनो नागिरदों, so जोङो बाइकखौ रेडि खालामगासिनो. दसेनि उनाव stay tuned. Hello guys, today I am back. This is Joydeep, this is Zamindar, and this is Yup Longthong. जोङो दानिया थांगासिनो रिमलनि न' फारसे. सासे भाई फैबावदों, सोर बे भाइखौ दा दसेनि उनाव नोंथांमोननो देखायगासिनो. So stay tuned. Wah, salah. Hai. Nek, tak mau dengar lagi. Hei, mana nak? Rimal ko lang humay na. Tuh. Lagaw. Buka dong dai siapa? Nama dia. Sirajuli guys. Sirajuli मोनफैबाय. So दायो जों आवगायगासिनो. नैबे बिथांनो फिसा माउस मोनसे लाफादों नै. थांगासिनो. Sirajuliniफ्राय आवगायगासिनो. ड्राइभारा मा टेनिसना बारा गोजान गैला, जोंबो आवगायगासिनो. दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ नैबे. Hey, this is Meher Petla. Meherpetla. दाखालि ओइ सारा आलफ्रेडजों लानायाव बिराद गाजा नांदोंमोन नोंखौ. ओइ मामोनलाय? मा होनोलै नङा, अन्थायाव सानायनि मोनसे. ओमफ्राय मोनसेया सोरगोपुरि होननाय. बेखौ सोरगोपुरि अन दा आर्ट. माने ओइदिनखालि माने एक्सिडेन्टलियानो जाहैबाय, सिरियासलि जासिगोन, बोरैबा सिरियास जासिगोन. माने केमेरा लाफुबाय थानायावनो जुमिनदारा उल्था बेल्थायहां जानायावनो माने मानसिया गाल'नानै गोजावलांदों आरो फुरा. ओमफ्राय 200 मिटारसो फुरा गोजावलांखादों आरो. आच्छा. ओमफ्राय उनावहाय आंबो लास्टावहाय लास्ट फिनिशिंआव जुमिनदार बादि बारनो सोलोंदोंमोन आरो दैयावहाय ओरै हाबलांनायनि एम्बु बादि. ओबाव एम्बु हाबलांनो खर'आनो गावखिगौमोन बाला. नैबे लुमबाव बुदों ना, साननै बुदों. ओमफ्राय आया ओंखाम गुदुंजों नाना होबाय आरो. Good. Mom is mom. माने mom is very good mom. Mom, yeah. So लोगोफोर ओंखायनो बिमाखौ मालाबाबो रायबाथाय नेवसिनाङा आरोना, दुखु मोननानै थानाङा. आरो बिमाया मोजांनि थाखायसो रायखायो. माने बिमाफोरनि रायनायखौहाय इसेबां गोसोआव थायालै, खिन्थु बिफाफोरनि बुनायखौ एसे गोसोआव थायो. मिथिबायना? सिरियासलि नोंमारगौ, मिथिबायना? गोदो आंखौ बाबा बुनायाथ' दाबो गोसोआव दंजोबो आङो. होद बुयोलै आंखौ. दासो एसे देरनानै जेनेबा एसे बुजिनाय हाबनायखाय बुला आरो, रायनायनि. होमबाबो रायनायानो बुनाय बायदिलै. माने बिफाफोरनि पेरेन्टसफोरनि बुंनायफोरनि माने बुनाय बायदिखा आरो. थ' दाबो बुजायोखौनो हमदो, रायजाखायो नालाय. So guys, जोबोद मोजां मोनबाय, मोनसे लाइफ एक्सपिरियेन्स बेबो. So जोङो दायो बारा गोजान गैला रिमलनि न'सिम थांनो. So स्टुडिअ सेटआप, हम सेटआप बिथाङा अलरेडि क्लियार खालामबायनो. So दिनै पार्टि जानो लेंहरदों. So जों आवगायगासिनो. So पार्टिजों लोगोसे हम सेटआपखौबो बोरै खालामदों बिथाङा जों भिडिअजों लोगोसे नोंथांमोननो देखायगोन, नङा? Yes. Okay. Till then, stay tuned guys.
नैबो फैदोलै अ याव जिरायदो दे आरो फैलाय जाबाय दानिया स्टुडिअ गोदाननि पार्टिखौ जों जागायसिगोन नङा होमबा जागायनायाथ' जासिगोन माबा माबि खालामनाङालै खालामालै लासै लाङो ओरैनो खानाय गैयिजों जाबजों लान्थाथाजों हारसिंनो सिनना लानायसो नङा जानु सिनायालाय सिना लाजियो माबा खिथानो आंनि फंबायासो बुंदों नों माथो हारसिं सिनाय मा ओरैबादि जायो बुस्थुआ माने ओइ मा जागोरदों र' आया दे माने खनसे खानाय सिनबा 70 रुपिस लोगोसेथ' दारिखौ फिसाबाबो गारथारनांगोन 100 थाङो ओंखायनो खनसे बेटारि फुल चार्ज होदो आच्छा चार्जिंसो ना चार्जिंसो फैसा लस जायो आरो माबा बासियो आरो ना ओंखायनो आं माबायो आरो जादों बय ओरैनो दे होमबा दे आमेन आमेन ओइ खैमा मारै सिस्टासो जाबाय दं बारा जाबाय दं आखुल हाबनो दं रोङाबा नों इदि आंनि अरायनिखा माब्लाबा नों गनाय खानायजों जिउनि हायना जाबाय ना माब्लाबा नों गनाय खानायजों जिउनि ना लाखायाखैमोन दादायालाय नोंखौ आंबो नोङा नोङो आंनि अरायनिखा रैमालाहानि दाउ फिसिग्रा जायगाखौ आं नायनि स' दाउफोरा नै बेयावनो दंजोबो आदार मोनजागोन होनना ओंखारनो नागिरदों बेस्राफोर स' बेनो बिस्रानि दाउ न' सिङाव दोनखायो गासिखौबो टिउन खालामनायनि थाखाय साबायखर जोङो दायो न' फारसे आवगायलांनोसै